गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोथियारि सोलोंनाय मावथांखि समाज सांग्रांथि मेल बे हाबाफारिखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै गिबि सिलाफोथार दख'राया 2 नं नाहरबारि गामियाव लानाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि मुर्शिद बड'सा ब्रह्मआ बाहागो लायो। लोगोसे माननि आलासि महरै समाज सिबियारि एसबि गेजेर फरायसालिनि बारग' फोरोंगिरि ललित चन्द्र बर' आरो धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि सुसिल बसुमतारी आरो ओनसोलनि एबा दख'रानि गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे बेसेनगोनां बिबुंथि लाखियो। रायजो राजाफोरनि गेजेराव जेरै सोलोंथाइनि सायाव, समाज सांग्रांथिनि सायाव, हारिमुनि सायाव आरो दिनै बर' हारिया माबायदि थांनानै थानांगौ आरो निसा जुक्तनि सायाव बायदि बायदि बिथिंनि सायाव सावरायनाय जायो। बर' थुनलाइ मुलुगनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। गावखौ सासे राफोद थुनलाइ सिबियारि महरै सिनायथि होबोनाय पश्चिम बंग बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां बिद्युत बसुमतारीया मैया 11 सेप्तेम्बर बेलासिनि 4 रिंगासोआव रुंसारि जाबाय। बिथां गेदेमाया सोनाब बेंगल रायजोनि आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय महाखालगुरि गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। मानोना सोनाब बेंगलनि खम बेसेननि बर' थुनलाइ लिरगिरिनि गेजेराव बिथाङा सासेमोन। बिथाङा सोनाब बेंगलनिफ्राय सासे सुंद' सल'गिरि आरो खन्थाइगिरि महरै गावखौ गायसनलांबाय। थुनलाइ मोजां मोनग्रा बिथांनि थुनलाइ सोरजिफ्रा फारियै सोमोनांथाव, गोखा, गोदै आरो गोबाब, दोबैफिननाय दिङा मख'जाथावदि बिथाङा थुनलाइ सोरजिनो जोबोर मोजां मोनोमोन। मख'नाय बिजाबफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन लाइसिफोराव बेसेन गोसा थुनलाइफोर सुजुलांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौफुरि बाथौ थानसालियाव मुसलपुर खोन्दो बन्स' आफादखौ दाफुंबाय। लोगोसे गोदानै दाफुंजानाय बिबानगिरि बिथांमोनखौ बरनायजों लोगोसे समायखिरा लानाय हाबाफारियाव जों थांबाय। गासै सा 20 सोद्रोमाखौ लानानै दाफुंनाय जादों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। आफादगिरि बिबानगिरि महरै बिबान मोनदों सन्जिब बर' बिथाङा। गाहाय नेहाथारि महरै बिबान मोनदों फैलाव लाहारि बिथाङा। बिबान दाफुंनायाव बन्स'नि आफादगिरि बनजित मन्जुल बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। सावस्रिनि थाखाय गाहाम खौरां आरो बे समाव गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिनानै दंब्ला थाबैनो फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ आरो मोजां रेस्ट रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोनहा गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला नोंथांमोना थाबैनो स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। बिटिसिनि बारग'सिम हाग्रामा महिलारनि बिपिएफ दोलोआव रायजो राजाफ्रा दोबै दोबै जइन जादों। बाक्सा जिल्लानि मटनगुरि बियाबाव बिपिएफनि मोनसे राजखान्थि मेलाव 420निबो बारा इउपिपिएल आरो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैयो होनना खौरां मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। खाग्राबारि दख'रा एबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव 22 सा 12 बरलाइन मुंख्लं गोसोखां ट्रफि जोलुर बादायलायनाय 2022नि जोबथा बादायलायनाया जोबनानै थांबाय। फाइनाल मेट्सआव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि मुर्शिद दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बाहागो लाफैयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलत स्वर्गियारि, दावबायसा बर' आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना। फाइनाल मेट्सआव 1-0 गलाव चिरां दुवार एफसिआ देरहासार जानो हायो। चिरांनि बिजनि फांनामारियाव दुंहाव थासारि। जोलुर बादायलायनाय जादों बे दुंहाव थासारिया। जोलुर खेला जाबाय थानाय समावनो माखासे रागा जोंखानाय रायजोफ्रा रेफारि धीराज कुलथेनि सायाव गाग्लोबो। फांनामारि सोल्डार क्लाबनि बानजायनायाव जादोंमोन बे सानसेयारि जोलुर बादायलायनाया। उनाव जायगानि सांग्रां सुबुंफोर आरो पुलिस बिफाननि गोख्रों नाजानायजों थासारिया सुग्लायो। मख'नो गोनांदि बिजनि फानबारनि जारबारि जांगिला क्लाब आरो तुलसिबेल एफसिनि गेजेराव जानाय सेमि फाइनाल गेलेनायाव जादों बे दुंहाव थासारिया। बिटिआरआव जादों मोनसे गोमोथाव आरो गिथावना जाथाय। जाथायनि दायनिगिरिखौ खाबाय। बाक्सा मुसलपुर पुलिसा दायनिगिरिखौ खाबाय। गावनि बिफाखौनो गोबौ हाथियारजों गाग्लोबना जिउ फोजोबदोंमोन। बिफाखौ बुथारना माखासे सान खारखोमाना दंमोन। दायो मुसलपुर पुलिसा हमबाय। 12 घन्टानि गेजेराव पुलिसा हाग्रायाव खारखोमाना थानाय दिलीप देखाखौ हमो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। इउपिपिएल हानजानि आफादगिरि एबा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ इउपिपिएल आबादारि गांखं आफादनि गोदान बिबानगिरिफोरखौ सायख'बाय।
मिरु उफिबेल आबादारि गांखं आफादाव गाहाय आफादगिरि बिबानखौ मोननो हादों बेरगाव हालामनि नेरखां खाख्लारिया आरो गाहाय नेहाथारि बिबानखौ मोनदों क'क्राझारनि अमरजित बसुमतारिया। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।